खुलुमबाय साफ्रोमखौबो आंनि बिटिआर इनफो स्टुडिय'आव आं बराय लाफिनबाय आरो दिनैनि नैबे भिडिअ स्पेसियेलि जायफोरनाखि मेट्रिक पास जाबाय बिसोरनि थाखायल' कंग्रेचुलेसन जासिहरबाय आं बयनिसिमबो जायफोरनाखि मेट्रिकआवहाय साक्सेस जानो हाबाय बिथांमोननि थाखाय आं कंग्रेचुलेसन जासिहरबाय आरो जायफोरनाखि पास जायाखै आं बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंसोरो अननानै गोसोखौ नार्भास जाजादे नाजा मानोना जे नों मिथिबाय बे फेल जानायावहाय नोंनि बिमाफोरनि दाय थानाय नङा नोंनि फोरोंगिरिनि दाय थानाय नङा बेनि दाया जाहैबाय नोंनि मानोना नों मोजां रोखोम सम होदिया मोजां रोखोम नों सम होनानै फरायदिया न'आव मोजां नोङो फरायाखै सम होदिया फरायनायाव क्लासावबो नों फरायनायावहाय मोजां क्लास लानायावबो नों मोजां गोसो होनानै खोनासंदिया स' बेयावनो नों फेल जाबाय दाना नार्भास जानो नाङा नेभार गिभ आप होननाय बाथ्रा दं दै बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जेब्लायबो नागारनो नाङा स' नार्भास जानो नाङा बयबो सिगांफोर थाबाय था सानसे साक्सेस जागोन अके स' आंनि भिडिअ'आ दिनै भिडिअ'नि मेन उद्देश्यआ बेनिमोन लोगोफोर नों माबे कलेजाव दालाय एडमिसन लानो दे मेट्रिकखौ पास जाबाय फार्स्ट डिभिजन पास जाबाय स्टार मोनबाय डिस्टिंसन मोनबाय नङा होमबा लेटार मार्क मोनबाय अल साबजेक्टआवनो नङा होमबा बा नों थार्ड डिभिजन पास जाबाय नो मेटार दाना आं बेखौसो बुंगोन नों बबे कलेजाव एडमिसन थिसननो दाना दे बबे हायार सेकेन्डारियाव नोङो दाना एडमिसन थिसननो बेखौ जेब्लायबो नोजोर हो जायफोर कलेजफ्राव मोजां रोखोम क्लास जायाना खबरदार बेफोरबायदि कलेजाव एडमिसन दाला जायफोरबायदि हायार सेकेन्डारियाव मोजां क्लास जायाना खबरदार एडमिसन दाला लाइफनि खोथा दं मानोना क्लास जाबाय थायोबासो क्लास लाबाय थायोबासो फरायनो गोसो जायो नों जुदि क्लास लाबाय थायाब्ला नोङो फरायनोबो गोसो जानाय नंखाया बिदिनो मालाबा सानफा थोलो मबाइलजों गेलेनानै नाङै खामानियाव नों गावखौनो मुखुब खालामना लागोन अब्ला नोंनि फरायनाया मा थागोन उनावसो फस्थायो मिथिबायना उनावसो फस्थायो दा नों जुदि मोजां रोखोमै फरायलांखायाबा उनावबो उननि जिउआवबोथ' नों मोजां मोनसे प्लेटफर्माव थानो हानाय नङाना स' बेनो स' आं ओंखायनो बुंनो नोंसोरखौ फरायसाफोर नोंसोर जुदि मेट्रिक पास जाबायबा दानो मोजां स्कुलफोरखौ सेलेक्सन खालामनानै एडमिसन लाबानो जाबाय जायबायदि कलेजफ्राव मोजां रोखोमनि क्लास जायो नङा होमबा मोजां मोनसे फरायनायनि आबहावा दङ नङा होमबा इनभाइरमेन्ट दङ स' बेवहाय नोङो मुं थिसननो फोरोंगिरिफोरनाव सोंबानो जाबाय नों जे स्कुलनिफ्राय पास जादों बेहाय बा सोरबा गामियाव मोजां मोनसे गोरों मानसि दङ बेनाव सोंबानो जाबाय माबायदि कलेजाव आं एडमिसन लानांगोन बा सोरबा साइन्स फरायगोन मोजां रोखोम साइन्स क्लास जाग्रा मानि कलेजाव लादो नङा होमबा सोरबा कमार्स फरायगोन सोरबा आर्ट्स फरायगोन ओंखायनो मोनसेल' खोथा थायो जे माबायदि कलेजाव क्लास जाया नोंथाङा साननो हागौ आं कलेजाव आं मेट्रिक पास जाबाय येस आं एक्सपार्ट जाबाय न' नेपारथिं दे आफाफोर मालाबाबो साननो नाङा दे मानोना जोंहा गोबां सोलोंनांगौ दङ जोंबो दिनैसिम गोबां सोलोंगासिनो दङ स' बेनिखायनो आंनि गोरबोनिफ्राय मोनसेल' रिकुवेस्ट आं नोंसोरखौ मोजां मोनसे कलेजाव एडमिसन लाबानो जाबाय मोजां मोनसे हायार सेकेन्डारियाव एडमिसन लाबानो जाबाय जेन' जायफोर कलेजाव जायफोर हायार सेकेन्डारियाव मोजां क्लास जायो कन्टिनिउ क्लास जाबाय थायो बेबायदियाव ला एडमिसनखौ नङाबा जानला मोनला मेट्रिक पास जाबाय क्लास लाया मा लाया थाङो खाथा मोनसेल' लालायो थाङो बेबायदिबो जानाय नङा दै फरायसानि गियाना बे नङा फरायसानि आखुआ बे नङा मिथिबायना फरायसानि आखुआ टटेलि बे नङा थाला बे नोंनि सिनायथि बेनो नोंनि सिनायथि नों माबायदि स्टुडेन्ट बावनो नोंखौ सिनायथि होगोन खिन्थु थाल लादो आरो ओरैबायदि जायो नोंसोर दिनै नोंसोर मेट्रिक पास जाबाय नालाय बबेबा कलेजनि इनभाइरमेन्टजों दाना नोङो सोरबा लोगोआ नोंखौ गाज्रि खालामनोबो हागौ मिथिबायना कलेज नालाय गुबुन बेबायदि रोखोमनि मानसि फैगोन ना बावहाय ओंखायनो नों मोजाङै साननानै लोगोफोरजोंबो लोगो जा फरायग्रा गथ'बा नोङो फरायग्रा लोगोफोरजों लोगो जाबानो जाबाय दे नङाबा नों फरायै मानसिफोरजों थाफायोबा नों जेबो मटिभखौनो मोननाय नङा माथो नङा होमबा नों जेबो थुलुंगाखौनो मोननाय नङा माथो दे स' बेनिखायनो आं नोंसोरखौ दिनै खावलायबाय आं गोरबोनिफ्राय आंनि सेरनि गेजेरजों आं नोंसोरखौ दिनै खावलायदों नोंथांमोना जुदि सासे जिउआव जाफुंसार जुदि मानसि जानो लुगैदोंबा मोजां मोनसे मेट्रिक पास जानाय लोगो लोगो मोजां कलेजाव एडमिसन थिसनबानो जाबाय मोजां हायार सेकेन्डारियाव एडमिसन लादो आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा मानोना क्लास लानायजों सोमोन्दो थायो लेखा फरायनाया क्लास जाबाय थायोबा फरायनो गोसो जायो क्लासआनो जुदि जायाबा बोरै फरायनो गोसो जागोन दे एकदमबारे अंगालि मोनखागोन ना बे मोनसे ओंखायनो आं खावलायखाबाय बेनो आंनि भिडिअ'आ माने मेट्रिक पास जाबानो गावखौनो गोरों गोरा सानना लानो नाङा दे मानोना गोबां सोलोंनांगौ दंबावो नालाय सोरबा बिदि सानो आरोना ओंखायनो खाथा मोनसेल' लानानै कलेजावहाय माने क्लास लानो थाङो बे नङा आं नोंसोर बुंखाबाय बे नङा ओंखायनो नोंसोरो अननानै जुदि नोंसोर जिउआव साक्सेस जानायनि जुदि सिमां दङबा नोंसोरनि लाइफखौ जुदि नोंसोर इयुननि समाव जुदि साक्सेस जानो लुगैदोंबा नोंसोरो मोजां कलेजाव मुं थिसनदो जाय कलेजफ्राव कन्टिनिउ क्लास जायो नङा होमबा बेफोरबायदि आरो मोजां आब्रुथिजों सोलियो बैबायदि कलेजाव माने मुं थिसन उमुक कलेजाव लाबासो बिराद नखल मोनोलै एग्जामाव नखल मोनो बुहुदनो
होमबा फरायनाङा ओरैनो पास जायो बेबायदि साननानै नंबाङै जाबाङै जानला मोनला कलेजफ्राव मुं थिसननाङा दे आं दिनै नोंसोरखौ बुंखाबाय दे नङाबा नोंनि लाइफआ बरबाद जानायनि चान्स दं